बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. खुलुमबाय आं अनसुमै नार्जारी गोबांसानि अननायनि भट मोननानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 नि फार्स्ट राउन्ड बादायलायनायाव आं देरहासार जानानै सेकेन्ड राउन्डनि थाखाय सेलेक्ट जाबाय। फैगौ 13 मार्च 2021 इं सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि
अन्नानै नाय इउटिउबआव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि हाबाफारि। बुंफिनदों फैगौ 13 मार्च 2021 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। अन्नानै लाइक थुनानै भट दैथायहर एबा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' हलाव फैनानै नायफै मोसानाय बादायलायनाय हाबाफारि आरो टकेन भट होनानै आंखौ देरहासार खालामफै। नेनानै थाबाय नोंथांमोननि अननाय आरो भट। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. मुझसे दूर कहीं न जा, बस यही कहीं रह जा, मैं तेरी दीवानी रे, अफसोस तुझे है क्या। मुझसे दूर कहीं न जा, बस यही कहीं रह जा, मैं तेरी दीवानी रे, अफसोस तुझे है क्या। तेरी मेरी कहानी नहीं बन गई, तू मेरा हो गया, मैं तेरी हो गई, जहाँ जाए तो संग मुझे ले जा। ले जा रे महकी रात में चुरा के सारे रंग ले जा, राती राती में बीगू साथ में तू ऐसी मुलाकात दे जा। ले जा रे महकी रात में चुरा के सारे रंग ले जा, राती राती में बीगू साथ में तू ऐसी मुलाकात दे जा। चाहूं पास पास आना, कोई ढूंढ के बहाना, तुम्हें अपना माना, चाहे रूठे ज़माना, चाहे मारे झगताना, तुमको है पाना। नीम ये होते हैं, कुछ बातें होते हैं रातों में। रात बेरन हुई तोरे साथिया, देख हालत मेरी काले कर दिया। हाय रे हाय रे हाय रे, बंगले के पीछे तेरी बेड़ी के नीचे। हाय रे हरे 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 पिया काटा। रात बेरन हुई तोरे साथिया, देख हालत मेरी काले कर दिया। हाय रे हाय रे हाय रे, बंगले के पीछे तेरी बेड़ी के नीचे। हाय रे हरे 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 पिया। खेबसेबाव खावलायनाय फैगौ 13 मार्च 2021 इं सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। अन्नानै नाय इउटिउबआव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि हाबाफारि। अन्नानै लाइक थुनानै भट दैथायहर एबा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' हलाव आंनि मोसानाय बादायलायनाय नायफैनानै टकेन भटनि गेजेरजों आंखौ देरहासार खालामफै। नेनानै थाबाय नोंथांमोननि अननाय आरो भट।